दहाय बिफां देखायनायनि बिबारा नै बेनो बेवहाय मोनसे नैबे माबायदि जागोनथाय ओरैहाय नै बानलु बोदोना आगोलनिमोन बियो दाबो थायबावदों एसे नै अल बेदरावहायबो बानलु जायगा गैया नालाय कार्टुनाव गायबाय सामब्राम बिलाइखौ खानोसैसो बोरैबा साइसनि जादों एसे मोजां साइस जायाखिसै बाहाय ओंख्रि संग्रा जादों बेखौ ओंख्रियाव होनोसै बेलाय दुन्दिया एसे खान्थाल बिफांजों नैबेहाय बे बानलुआ नै थाइसे खाबखोना माखो मोनबायानो बानलु गिदिरथार बे